खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सासे सुबुं जानो हागौ नोंथांमोना बे सुबुंखौ समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों नुदों जानांगौ जेराव बिथाङा थांनाय माखासे दान सिगां हाग्रानि जुनारखौ इनायै बुथारनानै जानायनि दायाव रायजो राजाफोरनि गेजेराव निमाहा बिनो गोनां जादोंमोन। बिथाङा नेरसोन औवारि होननानै बुंब्ला जानो हागौ गोबाङानो मोनथियो आरो गोबाङा मोनथिया, नाथाय बिथाङा खनले मा दिन्थिनो सानदों। बिथाङा क'क्राझार पर्बतजरा बियाबनि सासे सुबुं, जाय सुबुङा साननैसो सिगाङाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायनि गेजेरजों गावखौनो खुसियाव लाखिदोंमोन आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि होनाय हा फाटा मोननायखौबो लानानै बिथाङा भिडिअनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदोंमोन आरो बिटिआर सोरखारखौ बाख्नायदोंमोन। नाथाय बे समाव मिनिथावना होननानैबो बुंनांगोन। नोंथांमोना बे सुबुंनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो? जाय मानसिया इउपिपिएल दोलोआव जइन जानानै हानायमानि इउपिपिएल दोलोखौ बाख्नायनानै नाथाय दान मोनसे जायैनि गेजेरावनो फिन बिपिएफ दोलोआव हाबफैनानै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलो आरो बिटिआर सोरखारनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। नैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बोथोरनि मोनसे गोनां खौरां। बे समाव मेघालयआव गोबां अखा हानायनि थाखाय आइएमडीआ अरेन्ज एलार्ट फोसावदों। आइएमडीआ सानजा मेघालयनि मोनथाम जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों, जाय फैगौ रबिबार खालारसिम गोबां अखा आरो बारहुंखानि रादाब फोसावनाय जादों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरा जादों सानजा खासि हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स आरो सानजा जयन्तिया हिल्सफोराव गोबां रोजा अखा हानायनि आसा दं। बेजों लोगोसे आइएमडीआ फैबाय थानाय समफोराव मोनसे सांग्रांथि एबा इयुन रादाब होदों, जेराव सा सानजा भारतआव आगस्त दाननि माखासे सप्ताफोराव गोबां अखा हागोननि एबा अखा हानाय बांगोननि आसा दं, जेरै अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मिज'रामावबो रोजानिफ्राय लानानै गेसें थाखोनि अखा हागोननि सांग्रांथि होदों। आसाम आरो नागालेण्डनि माखासे ओनसोलफोरावबो सोलिबाय थानाय गोबां दुंथायनि नारसिनथायखौ खम खालामनानै दुंथाया दिदोम जानो हागौ होनना मख'दों। बेराफारसेथिं आसाम, अरुणाचल, त्रिपुरा बायदि रायजोफोराव दैमानि थाखो बांनानै हरखाब दैबानाजों आरो हा गिसिखानाय जाथाय बांगोन होननानै सांग्रांथि थानो खावलायदों रायजो राजाफोरखौ। थामथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों हादोरारि थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। जों बयबो मिथिगौदि पाकिस्तानी उदखारिफ्रा पहलगाम गाग्लोबनायनि उननिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जादोंमोन, जाय दावहायाव पाकिस्तानी उदखारिफोरनि गोबांथार केम्पफोरा सिलिंखार जानायजों लोगोसे गोबां पाकिस्तानी उदखारिनि जिउ खहा जादोंमोन। बेनि उनाव गंनैबो हादोरनि गोरोबलायनायखौ खालामनो थाखाय सिजफायार जानानै दावहाया जोबो। नाथाय दिनैसिमबो दावहाया जोबनायनि उनावबो भारतारि रौनियाया उदखारिफोरनि बेरेखायै अपारेशन खालामनाया सोलिबाय थादों। गोबां उदखारिफ्रा जिउ खहा जानायजों लोगोसे भारतारि रौनियानिबो जिउ खहा जानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। नाथाय बे खेबाव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। जम्मु काश्मीरनि कुलगामनि अकाल ओनसोलाव उदखारि हान्जा आरो भारतारि रौनिया हान्जानि गेजेराव गिख्रंथावै गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन, जेराव दिनैसिम अपारेशननि गेजेरजों गावलायनाय जाथाया 9थि सान जाबाय होनना रिपर्टआव फोरमायदों। थांनाय बा मैयानि शुक्रबार खालारनि हर गेजेराव गोहोगोरा बमा बेफ्रुनाय आरो सिलाइनि गुलि गावलायनाय जाथाया ओनसोलनाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव गावलायनाय जाथायाव सानै भारतारि रौनिया मुंख्लं जादोंमोन। बेबादिनो सानै रौनियानि फिन आरोबाव गोब्राब जोखोम जानाय खौरां मोनबावनाय जादों थांनाय सानखालि। दासिम बे अपारेशन आरो इनकाउन्टाराव सासे उदखारिनि गोथै सहखौ बोखांनो मोनदों, जेराव गासै सानै रौनियानि मुंख्लं जायो आरो सा 10 रौनियाफोरा 9 साननि गेजेराव गावलायनाय जाथायाव गोब्राब जोखोम जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। दासिमबो उदखारिफोरनि बेरेखायै भारतारि रौनियानि गोख्रों नायबिजिरनाय एबा अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। चीन हादोरा ब्रह्मपुत्रआव गिदिर बान्दो लुनो सानथांखि लागासिनो दं। बेनि गिख्रंथाव फिथाइ जागोन। बे बाथ्राखौ रायजो सभायाव मिरु मन्त्रि कीर्ति आजाद सिंहआ बुंदोंमोन। शुक्रबाराव मिरुआरि मन्थ्रिया रायजो सभायाव बे फोरमायथिखौ होदोंमोन। बिथाङा मख'दोंमोन दि 14 जुलाइनिफ्राय 16 जुलाइ खालारसिम चीन दावबायनाय समाव गुबुन हादोरारि मन्त्रि एस जयशंकरआ बेजिंआव बे जेंनाखौ दिन्थिदोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि जुदि गावजों गाव बुजिलायनायनि गेजेरजों यारलुं चांप'आव मोनसे जोबोद गिदिर बान्दो बानायनायनि जेबो थांखि गैयाब्ला बान्दोनि गाहायाव थानाय ओनसोलफोराव थाग्रा भारतारिफोरनि जिउ राहानि रैखाथिखौ रोखा खालामनायनि सोमोन्दै सावरायनाय जागोन।
मन्त्रिनि बायदिब्ला तिब्बतनिफ्राय ओंखारनाय बुरलुंबुथुरखौ होबथानो नाजानाया भारतनि थाखाय साननांगौ बाथ्रा, जाय तिब्बतनिफ्राय ओंखारो आसामनि गेजेरजों बोहैबोनाय आरो गावनि फुंखायाव मोनसे गिदिर बान्दोजों वेस्ट बेंगलाव सहैयो। मख'जाथावदि चीनआ थांनाय जुलाइ दानाव ब्रह्मपुत्रआव बे गिदिर बान्दोखौ लुजेनदोंमोन। बेनि जाहोनाव मोनबा दै मोब्लिब गोहो स्टेशनफोर लुनाय जागोन। बे मावथांखिया बोसोराव 300 बिलियन इउनिट मोब्लिब दिहुननो सानथांखि लादों, जाय बाङाइसिनाव 300 मिलियन सुबुंफोरनि बोसोरारि मोब्लिबनि गोनांथिखौ आबुं खालामनो थोजासे जायो। रैखाथि हान्जाया दावराव-दावसि जाबाय थानाय मणिपुराव आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै गावसोरनि अपारेसनखौ खालामगासिनो थादों। बेनि बाहागो महरै फिन आरोबाव इम्फल, सोनाब काक्सिं आरो बिष्णुपुर जिल्लाफोराव अपारेसन खालामनायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादों। BSF आरो मणिपुर पुलिसनि मोनसे जथाय अपारेसनाव मोनसे 303 राइफल, गंनै 9mm पिस्तल, 2.3 पिस्तल, गंनै राइफल, मोनबा हेन्ड ग्रेनेड, गंसे DBBL 208 एक्टिभ राउन्ड अफ .303 राइफल, 7 गोजौ रोजाथिनि कारतुस आरो गोबां मेगजिनजों लोगोसे गोबां गुलि, डेटनेटर, बारुद आरो गुबुन गुबुन बेरफ्रुग्रा बेसादफोर जब्द खालामनो हादोंमोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय। कामाख्या थानसालिनि लांगोनानिफ्राय सासे गोथै सह बोखांनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कामाख्या टेम्पोलनि बेन्दोंआव थानाय सिद्धेश्वर मन्दिरनि फुख्रियाव सासे आइजोनि गोथै सहखौ बोखांनो मोननाय जादों। दासिमबो रोखा मोननाय जायाखै दि आइजोआ माबोरै फुख्रियाव, मानि जाहोनाव बेबादि थैनो गोनां जाखो एबा माबोरै बेबादि गोथै सहआ थाफैखो। बेजों लोगोसे आइजोनि सिनायथिखौबो दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ आइजोनि गोथै सहखौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय GMCHआव दैथायहरदों। मख'जाथावदि कामाख्याआव सिगाङावबो बेबादि जाथायफोर जाखांबाय। थांनाय एप्रिल दानावबो हिमु शर्मा मुंनि सासे पुजारीआ थानसालिनि गोथार फुख्रियावनो गोग्लैना गावनि जिउखौ खोमादोंमोन आरो फिन खेबसेबाव बे जाथाया नुजादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।